flow out. There will be a lot of current in it then. Position. Tadi nazar kita. Boleh dah. Shooting soligasiनो दङ. Hello खाफाल बर'. जोंना दा जोंनि upcoming project सिनायथि मुभिनि शुटिं जागासिनो दङ शिलंआव. Love you so much, Jiten Bodo. मोजां सोमखोर बर'. बिदि रायज्लायबाय थानायखौ अदोना हायोनो लाइभ जागासिनो. आब' रिंकुमनि आदा कमलेश्वर नोंखौ नुगासिनो ब्रादा जोंखौ. रेडी थर्मल डाउन साइड डाउन बेखौ देखायलाय बेखौ देखाय ना इथिं कमन लाइट ना किउ बिउ ना दे फुजि मनिराम गयारि आसाम राइफलावनो मावो दालाय बबेयाव दङ पज बबाव खालायोमोनथाय पज अके होमबा दा दसे उनावहाय फैफिनसै लाइभ बाय बाय